जानाय नङा अब्लाबो थाम्बनेल दोननो थाखाय बरिया जागोन वाइसआनो बिलाय जा बर' खान जों Oi, golu. Ayo kasih bye-bye. Please subscribe my channel and like the video for more updates. हम आ रहे रे बाबा जी रुको हम आ रहे हैं दिनै जोङो जोंनि मानगोनां हेल्थ मिनिस्टारखौ नायनो मोनगोन हेमन्त बिश्व शर्माखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांखादो भाई साहब मैंने क्या बोल दिया था और ये बुढ़िया हंस रहा है भाई साहब ibu Kim tidak menjaga lagi uangnya uangnya fotofinkan Olo kado dan pihak kai ini akan disokong ayo udah sini akan disokong oleh baik akan sendiri tunggu dah sini lihat saja coba baca disokong finally guys जों गारियाव हानो मोनबाय जोङो थांगासिनो दङ दा बेयाव सफैनानै लोगोफोर मोनबाय गामिनि सानैसो पैसा जोंथ' गाना नालाय सोङालै दामफोरखौ पैसा सोरबा नांगौबा जानाय नङा अब्लाबो थाम्बनेल दोननो थाखाय बरिया जागोन वाइसआनो बिलाय जा बर' दखान जों दखान दे जों दखान पानीपुरी पानीपुरी भाई साहब भाई ओ भाई पानी भी नहीं जा नहीं yang kelap
Ini juga